有人。गासिबो जोंनि फिथाइफोर आरोना माखासेखौ आसार खालामजोब्बाय न'आ बेयाव ओमफ्राय नैबावनो थाइजौ फिथाइ नुबाय थाइजौआ नुबाय गोगोम थाइलाबायथारदों जानोबा सोरबा वाव आनारस थाइबावबाय बरिया नैबेबो थाइबायदां वाव थाइबावबाय जाबाय नैबे जाहैबाय सुमफ्राम बिफां ओरै थाइसे दं नामाब्रा दाखालि नुलाबायदोंमोन आं बेसेबां गोजौआवसो एसे देरबावनांगौ र' एबार थांसै दालाङाव जाहैसै एबा आलदा पिकनिकसो जागोन दिनै मालायखौ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दा थांसै बाथोन देनानै गासिखौबो देनानै ब्लक थांसै आरो दा नुसिगोन दालाङाव Land production. Hello लोगोफोर वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ नै जबखौ लानानै बरायनाय जालायबाय थांगासिनो जोङो थाइजौ जानो सानदुं गोसाजों जाबजों थाइजौखौ लुबैबाय आरो दा दिनै बे मालायफोर नोंथांमोना नायबाय था ओमफ्राय आंजों लोगोआव दङ दैमारि ओमफ्राय लालु जों दा बैयाव जाहैसै आरोना जोङो बैयाव जाबासो गोथाव मोनोलै ओंखायनो फैबाय आरोना जोङो बेबो दालां सेरावसो जागोन आरोना जोङो नोंथांमोना नायबाय थादो आंनि जानायखौ आरोना नै दा दङ नैबे आंनि लोगोआव दैमारि ओमफ्राय नैबे लालु जाहैबाय आरोना आं दा थांगासिनो ओरै दै बारनानै आरोना लोगोफोर फिनो दा गोथाव जायाबाबो दिनै जागोन जायखुनु जाया लाबानै दामग्रा दुमग्रा लाजों फाग्लासो जागोन ओरै दङ नै आयौ আমার ভুল হয়েছে मोसौ बबेयाव हासुनो थांगोन नोंलाय खोन्थालाय बिराद डिस्टार्ब जायो थानाया बबेयाव एबार लामा गेजेराव नावहाय नैबावनो दामोन नामा आं मोनथिया होमबालाय गैला आंनावनो आंहा माजों भिडिअ खालामनांगौ माजों दामनांगौ दा गैला दैमारिसो जाबाय दामग्राबो लाबोआ माबो लाबोआ होननायसो जाबाय बे बक्स गोजा बोरै गोमनांगौ हो আমার ভুল হয়েছে দে হারো न'निफ्राय देनानै लाबोखाबाय आरोना दे हादो जानोबा जानोबा बुसुरबा जाबावा स्टप मालाय थाइजौ हानायफ्राव गबोबाय दे मोसौआ जानो लुगैनानै हासुबायलै मोसौआबो आं ओंखायनो सोंखाथारदोंमोन आं दहाय बहाय हासुगोन होननानै खोन्थालाङासै सैमा मोसौआ ओरैजाय नै हागासिनो सोलिगासिनो ओमफ्राय ओरैजाय गान दामदोंमोन आरोना बहाय दोननो गानखौ जों साथामजोंनो जानाय लोंनाय खायद' खालामबाय थायो आरोना लोगोफोर बबे जायगायाव फैगोन अबावबा दालाय लांफैनो चावमिन जाग्रा बायदिसो बानायनो नागिरबाय आरोना जोङो चावमिन जानाय बायदि लागायगोन आलदा मडेल आलदा डिजाइन होख्लाय लबार बागान लाय नुलाय बरिया गारि जुगुद जोंहा मा जादों
बेसेबुरजा संख्रि सिनि हरदों सिनि हरजोबनांगौ हाला आमथा आमथा जाजोबलायबाय संख्रि होफैबाय खिन्थु माथो जाखो हे होननायसो जाबाय नोंसिनि सुसानि बायदि लाला बिफाना लाला बिफाना दे जाबाय नै आं लर गायगोरनि लर माइगोरनां लाइखौ दारै होख्लायबावो नामा ओमफ्राय दै होदेरनांगौ नामा ना थाव गुबै जाले दैना थाव गुबै बेखौ जानांगौ मोनथिबाय बेखौ माबायानो ओमफ्राय जानांगौ दै लोंनायाव एसे बे फानलुखौ बिदिनो दोनदोंना बे सिफ्ले दे थाब खदै गला लाजोब्बाय ओरैनोबा रदनो साथामजों गामलासै नामा साथामजों गामलासै लागाव आंथ' फायखाना समदोंसै दा मोनानोसै फायखानायाव उन्दुबालै गमारावसो डाइरेक्ट मा होनोमोन मथिन लायनोसै कयल मोनसे माने पेकेट मोनसे मोनामैनि माने बे थाम्फै अरैनिब्रा साखिनाय दे ओइ बिदि गैया फाग्ला आय मासि फाग्लालै सिगां नायबाय थानांगौ ओमफ्राय नों जानायखौ दे थाब थाङाखै खदैयाव गजोबबायलै फाग्ला गावल' जाग्रो थावलालै होननानै थांदोंल' ओमफ्राय जादो दे जाबाय बिदिनो जाबाय थावबाय संख्रिया एसे नांबावोमोनदां ओहो नांला दे प्रसाद बिदै जाबाय ना होखाया नोंनो जाबाय मोरै जाबावगोन नोंसो जाग्रोदो नामा माबायदि मोनो जानो बोरलायलै खोन्थालाय दे हो लाबाय थैबायलै फाग्ला मडेल जाबाय आरोना जोङो दिनै थाइजौखौ सावमिन जानाय बायदि ओइ गारनोना होगोन गारनांगौबा फाग्ला जोंहा नै दा सुरु खालामनो नागिरदों बोरै खालामोब्रा सोरबा रोङो नामाब्रा माथो एसे फैहांदों ओरै जमा खेबसेनो जमा आं जाहैयो नों बोरै खालामोब्रा दा आखाइजों होगोनलां फाला जायोब्रा जोङो थाइजौखौ सोरबा बिदि जाफैदों ओइ सोरबा जाफैदों नामा एसे एक्सपिरियेन्स दङथ' खालामनानै बे बुस्थुखौ ओरै बोजाबोबानो थायो बेफोर मा जायो मा फिथाइ खान्थाल गोबाव लासै थां हा माथो होनदों नैबे जों गामिनि गावबुरा आरोना आइबाव हा थिगैनो दं थिगैनो दं माथो रोङो नों जानो मानो चाइनिसफोरनि सार्च खालामनानै रोंबावा दे एखमबा
हाय रोंबोला दे दाना थै बावबाय दहाय जानो लुगैनानै गरमा गरमि हायदोंमोन दाना रोंबोला ना लो दै लायलायबाय बैयाव हगारनानै सोर लाबोब्रा मा हाया बेलाय मुस जानोसैमोन आयै ओहो बेखौ ओरै फुरना होबाय बेखौ ओरै बोबानो एबार नेक्स्ट प्लेनिं जालायबाय आरोना मोनसे सानगासिनो जोङो दा दे होमबा लोगोफोर नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो नैबे भिडिअखौ आरो नै थांगासिनोलाय मोनसे स्टेपाव दे गामियारि ब्लग्स